लाख लाख नखरनि थाखाय दुखुनांथाव खौरां। फालांगियारि सिलिन्डार बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बारायबाय। थाव कम्पानिफ्रा दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बारायबाय। 1 सेप्तेम्बरनिफ्राय 15 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 30 रां बांहोनाय जादों। नंगौ, 1 सेप्तेम्बरनि थामहिनबा दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि गेसखौ बारायफिनबाय। थाव कम्पानिया फालांगियारि हेफाजाब होनो थाखाय 1 जुलाइनिफ्राय सिलिन्डारनि बेसेनखौ बाङाइ खालामदोंमोन। नाथाय बे बाराव फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बारायफिननाय जादों। दिनैनिफ्राय दिल्लीयाव मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना 1691.50 रां जाबाय। फिन फोरमायबावदों दि दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बांहोनाय जाबाय। 15 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 30 रां बांहोनाय जादों। लाख लाख नखरनि थाखाय दुखुनांथाव खौरां। फालांगियारि सिलिन्डार बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बारायबाय। थाव कम्पानिफ्रा दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बारायबाय। 1 सेप्तेम्बरनिफ्राय 15 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 30 रां बांहोनाय जादों। नंगौ, 1 सेप्तेम्बरनि थामहिनबा दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि गेसखौ बारायफिनबाय। थाव कम्पानिया फालांगियारि हेफाजाब होनो थाखाय 1 जुलाइनिफ्राय सिलिन्डारनि बेसेनखौ बाङाइ खालामदोंमोन। नाथाय बे बाराव फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बारायफिननाय जादों। दिनैनिफ्राय दिल्लीयाव मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना 1691.50 रां जाबाय। फिन फोरमायबावदों दि दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बांहोनाय जाबाय। 15 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 30 रां बांहोनाय जादों। लाख लाख नखरनि थाखाय दुखुनांथाव खौरां। फालांगियारि सिलिन्डार बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बारायबाय। थाव कम्पानिफ्रा दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बारायबाय। 1 सेप्तेम्बरनिफ्राय 15 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 30 रां बांहोनाय जादों। नंगौ, 1 सेप्तेम्बरनि थामहिनबा दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि गेसखौ बारायफिनबाय। थाव कम्पानिया फालांगियारि हेफाजाब होनो थाखाय 1 जुलाइनिफ्राय सिलिन्डारनि बेसेनखौ बाङाइ खालामदोंमोन। नाथाय बे बाराव फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बारायफिननाय जादों। दिनैनिफ्राय दिल्लीयाव मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना 1691.50 रां जाबाय। फिन फोरमायबावदों दि दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बांहोनाय जाबाय। 15 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 30 रां बांहोनाय जादों। लाख लाख नखरनि थाखाय दुखुनांथाव खौरां। फालांगियारि सिलिन्डार बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बारायबाय। थाव कम्पानिफ्रा दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बारायबाय। 1 सेप्तेम्बरनिफ्राय 15 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 30 रां बांहोनाय जादों। नंगौ, 1 सेप्तेम्बरनि थामहिनबा दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि गेसखौ बारायफिनबाय। थाव कम्पानिया फालांगियारि हेफाजाब होनो थाखाय 1 जुलाइनिफ्राय सिलिन्डारनि बेसेनखौ बाङाइ खालामदोंमोन। नाथाय बे बाराव फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बारायफिननाय जादों। दिनैनिफ्राय दिल्लीयाव मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना 1691.50 रां जाबाय। फिन फोरमायबावदों दि दिनैनिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ बांहोनाय जाबाय। 15 किल'ग्राम